फाइडिंग के फ्रेंड्स सोंथिनि नोटिफिकेशन नालायनाय अमंके सिनि टीचार नि कन्ट्रैक्ट टीचार बा पार्ट टाइम टीचार नि मानो फ्रेंड्स जेसिनि विद्याज्योति स्कूल दंमोन अ जागायाव सिनि पार्ट टाइम टीचार लांजांनाय अबनि बागै वाकिं इंटरव्यू नाय इनके नरक अ जागायाव तामताम टीचार लांजांनाय बरनि क्वालिफिकेशन बैसाग नांनाय कयटारेगो इंटरव्यू नानाय अबर नरक भिडियो डिटेल्स बाबे नायतोंदि फ्रेंड्स सिनियर सोंफैला नरनो 4टा इंस्टीट्यूट नि फुननाय आंगर 4टा इंस्टीट्यूट नि बिसिंगो अ जागायाव फैला दंगो खंफु एकाडेमी खमलुंगो जे खंफु एकाडेमी स्कूल दंगो अ जागायाव तलांजांनाय गबो जे वाकिं इंटरव्यू नाय अमंके जे सिनि फाइनाय 27 तारिख जुन नाय 12:30 माने 12:30 समय इंटरव्यू नाय इनके नर अ जागा कांटेक्ट खालामनायखौ और फोन नंबर जा दंगो इनके फ्रेंड्स अम तामताम टीचार नि बागै इनके आर्ट टीचार म्यूजिक टीचर योगा टीचर डांस टीचर थिएटर टीचर इनके फ्रेंड्स जो तो जागनो नरक ग्रेजुएट जो तो डिग्री न अ जागा जे पोस्ट नि बागै नरगरनाय आ पोस्ट नि बागै नरक डिग्री खालायजाक बा ग्रेजुएशन कंप्लीट खायजाक नांनाय इनके और बेवनो एकटा खालायनाय सीट आरो नर और पर आवर 200 टाका खालाय नरक माननाय अबंखा जेहेतु कन्ट्रैक्ट टीचार आरो और टोटल नरनो पुइला 12 मान नि बागै 1 बोसोर नि बागै कन्ट्रैक्ट खायजानाय इनका मगे सिनि 27 जून खंफु एकाडेमी आरो दङ सिनि कबिरास्टिला इंग्लिश मीडियम हायर सेकेंडरी स्कूल अमबो विद्याज्योति स्कूल न अमहंगे सिनि अमबो डांस टीचर म्यूजिक योगा पेंटिंग बा आर्ट आरो थिएटर बेबंनो डिग्री और कोर्स डिग्री ननि नांनाय अमबो एकटा खालायनाय अमबो सेम न सैलारि अमनि इंटरव्यू मारनाय 27 तारिख किन्तु अबंखांके फ्रेंड्स नरनि बायोडाटा ताइ डकुमेंट नरक 25 तारिख नि बिसिंगो जमा मारनाय जून नि 25 तारिख नि बिसिंगो जमा मारनाय सिगां बारिया जमा मारनाय आरो परे नरकनो 27 तारिख इंटरव्यू नानाय फ्रेंड्स सिनि ताइकिसांके सिनि किला उदयपुर नवाबारी हायर सेकेंडरी स्कूल अ जागायाव अमंके अमबो सेम योगा आर्ट म्यूजिक डांस थिएटर माने ड्रामा नि कोर्स नरक डिग्री खायजाक नांनाय 18 থেকে 40 बयस के रजाक अजागो फ्रेंड्स अमंके नरक 28 तारिख नि बिसिंगो सबमिशन मा खायनाय नरकनि बायोडाटा ताइ नरकनि डकुमेंट सबमिशन मा खालायनि 28 तारिख नि बिसिंगो वर्किंग देव इंटरव्यू नि बागै हंके नरकनो उलो डेट बरक रेरनाय बा फोन खालाय साहनाय अमबो नरकनि सैलारि हंके पर आवर बा पर क्लास 200 टाका खालायनाय इंनाय फ्रेंड्स अमंके सिनि ताकिसा समग्र शिक्षा नि बिसिंतै आतलांजांनाय दुइजन वार्डेन कासा ताकिसा हंके एडुकेशन वॉलंटियर नि लांजानाय अमंके बीए तै बीएससी बा बीकॉम अबन लगी बीए टंग नांनाय अमंके अमबो एकटा पोस्ट 25 तारिख जून इंटरव्यू नाय डिस्ट्रिक्ट एजुकेशन ऑफिस कुंजबन आगरतलाव अब फ्रेंड्स जारा एप्लाई खालामनो संनाय रक नर खालायदि ओंखाय आसनो फ्रेंड्स अमंके काइसा सर्ट नोटिफिकेशन ते जतन हाय हामबाय